ৰাস্তা হ'ব এইটো মানে ৰাস্তাটো এনেকৈ হ'ব ইয়াতে 10টা নে কি ফেমিলি হ'ব 10টা ফেমিলি হ'ব বঢ়িয়া কলনি এটা হ'ব আৰু কলনি হ'ব ओंखायनोथ' नोंखौ हेल्प खालामफैदों मिथिबाय हरसे उन्दुना उन्दुखायाखै मथे नागिरना मोनदो बहा मोननो बेयाव बारा होना नोङो खम खम फाइनसो लांबाव ट्रेक्टर लिक दोङो ट्रेक्टर लिकबो होसन एसे होबानो जायो Hi.